निगरजों सोला खोन्दाखौबो लाखायो इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि हाबाब बिनानाव बर'नि सोला मानो निगरनि सोला नोंलाय बर'नि सोला मालायनि सोलाना दाख्लै नुवाखै नोङो कत गिदिर भाइरेल जादों आरो साला निगुरुजोंसो माबा निगुरुजोंसो सोलानो नागिरबावदों बे साला बर'खौनो सोला बर'खौनो इंलिस रोंलायनाङालै जोंना बर' रायलायबानो जायो स' गाइस गुड मर्निं दै गासिबो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान भिडिअआव स' दिनैना भिडिअआ बहुत इन्टारेस्टिं आरो ना होमबाबो एसे बोरैबा दब आरो भिडिअफोरानो जायफोर नायना मोजां मोनो एसे नायलांदो गावसिलाबायदो फिसाबाबो कमेन्ट हरथारदै खिन्थु एसे गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना नोंथांमोननि सापर्टआवनोसै जियानो हक नैबे बिनानावखौथ' नोंथांमोना गोबां भाइरेल जानायखौ नुखांबाय दाख्लै बावैनिफ्रायनो दे बेफोरथ' बाद दोनदो दाना ज्राबनो आमेरिकानाव थांलायनाङा सोलानो निगुरुनिखौ जोंनि बर'आनो मेला मार गादा स' ओमफ्राय दाना जोंनि बर'नि बिथोराव ओरैबायदि डेन्जार रेप स्टार ओंखारदों ओरैबायदि माने मेथाइ खनोलै आयु माने मेथाइआ अर्थ गैया माने मेथाइआ एसे अर्थआ बेलेग टाइपनि रस्टारबाबो मोजां लायनि नङा आरोना एकदम यो होनलायनायसो स' गाइस नोंथांमोना खिन्थु बोरैबा एसे खोनासंनो सुखुनाय नङा खोमा ओरैबायदि फाग्ला माने र'दै नोंथांमोना आङो ससे क्लिप्सखौ खोनासंहोगोन बिनि उनाव मा बकिनांगौ मा बुंनांगौ बुंथारसिगोन आं नै बिसोरखौ मिथिबाय ससेबाबो क्लिप्सखौ नोंथांमोना अब्ला खोनासंदो ना थोद घन्टाफोर थिदैनो एकदमबारे बिराद बुरबकथार नोंसोरो साला एकदम गला गोजा मानसिफ्रानो माबा लोंनानै एकदम जुसजों जाना मोनला बकिलाबायनोसै आरो बे उननि सासेखौ नुवाखै बियार लोंना गोदावलाबाय थानायखौ साला इमान बुरबक थायो नालाय साला लाजिनाय दंना गैयाब्रा नोंसिनावलाय बिमा बिफा बिदा फंबाय दंना गैया नोंसिनालाय एकदमबारे बिराद फाग्लाथार माथो नोंसोरलाय गला गोजा माने हामा फंबायमोन बेबायदि एफा उन्दै बैसोआव नोंसोरो जुमाय लोंना दुम दाखाल आरो न'आवबोथ' नोंसोरो डेन्जार डन नाम्बार वानफोर बायदिसो जायो खोमालै फैसाफोरखौ बिख्ल' जानाय लोंनाय बिमा बिफानि अधीनाव सोलिग्राफोर बायदिसो मोनलायलांबाय आं नोंसोरखौ नायनानै बाप मा खिबुनि मेथाइ बेलाय बा डेन्जार बाप यो होनलायबावो मोजां मेथाइ खनब्रा मोजां मेथाइ खननानै नाम खामाय नङा होमबा गुन थागोन नाम थागोन नोंसिनालाय गामियावलाय गामबुराफोरालाय गिदिर गोलावफोर दंना गैयाब्रा एसेबो माबा बुङा नामा नोंसोरखौ मोसौ सारोनफोर बायदि बेरायग्राफोर गोजा खोमालै नोंसोरो मानसिफ्रा नुनायावनो गम मोनखाबाय आङो बा फाल्थुमालाय फाल्थु बिदि अभार फाल्थुद्राय जानानै बेबायदि ससियेल मिडियाआव बिदिखौ आपल'ड होनाङाब्रा बेफोरबायदि मेथाइफोरखौ गला नोंसोरबो गला डेन्जार नेक्स्टआव मोजां मेथाइ लाबो बिदि अयनायद्राय मेथाइफोरखौ खोनासं बायो बा अर्थ गैयिसो दांखावो नोंसोरो आरो ससे क्लिप्सखौ नोंथांमोना खोनासंलांदों आरोखि डेन्जार मेथाइ बिदि हागादै गारलायनाय जायो फाग्ला होनलायनाय बा एसे फाग्ला रकस्टार मेथाइलै बेलाय बा मानिनो गोनांलै नोंसोरखौ डेन्जार माल नोंसोरो बुस्थुफ्रा होनलाय नामा बे मा फाग्लानि मेथाइ ज' आरो ससेखौ खोनासंबावनि र' नों दुइ इंसि लोदै लाना मा एसे दुगा सिख्लाफोरखौ नों सोरफा खामनो बिग्रा बाबा बर'नि गेजेराव खिन्थु एकदम नाम्बार वान नोंसोरखौ रेप स्टार होनना बुंबाबो जागोन आरो ओरैबायदि सं बाप भेरि नाइस होनजाथारसिगोन बिसोरनिखौ बा फंबायमोन नोंसोरो हामालै बेबायदि मेथाइफोरखौ बिदि ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनो आरोना स' आरो ससेखौ खोनासंबावनोसै बिनि उनावसो जोङो सावरायगोन मेन टपिकखौ 12,000 मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो दे दानिया नोंथांमोना गरम बर'नि रेप स्टार
गोदान सिंगार निउ आपडेट सिंगार होनना बुंनांगोन आरोना बर'आव खिन्थु जोंनि बर' हारियाव खिन्थु आं नैबायदि मेथाइखौनो खोनासंनो मोनाखैमोन आरोखि जोनोमनिफ्राय ओरैबायदि डेन्जार मेथाइ दिनै आङो खोनासंनानै माने थानो हायासै माने भिडिअखौ बानायनो गोनां बायध'ता जाबाय आरो मिनिथावाबो राबथावाबो मेथाइआबो माने मोजां लाइननि नङा बोरैबा साफ्रे सुफ्रेनिसो बोरैबा बोरैबासो थांलाबाय एलु एला बिराद फाग्ला बिसोरो मिथिबाय ना आरो फंनैसो बाथ्रा बुंगोन आङो आरो जायफोर गामिनि नायखागोन आंनि भिडिअखौथ' नायखागोन गासिबो नायखायो नङा होमबा आंनि भिडिअखौ नायग्रा मोनफ्रोमबो गामियाव दरफा दरफा गामियाव सासे सासेबाबो थाखायो मिथिबायना स' बायसान्सआव नैबे भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोना खोन्था आरोखि नोंथांमोनखौ इउटुबाव पुरस्कार होबायलै आसोला होनना बुंबानो जाबाय आरोखि थ' एसे लाजिनो सोलों फंबायमोन मिथिबायना नैबायदि मेथाइजों बर' हारिखौ नोंथांमोना मा फोलानो सानदों माने लासिं सिंसो जायो बर'र एनेका तेनेका गान उलायसो होनलायनायसो जायो मिथिबायना मोजां गान जायाखै बेयो मिथिबाय मोजां मेथाइ जायाखै लोंनानै जानला मोनला आवसाव ओरैनो बकिलाबायनानै बेफोरबायदि मेथाइ बकिलाबायबा जायाथ' हारिखौ मा खालामनो सानदों नोंसोरो मा फोलानो सानदों हा फंबायमोन नोंसोराव टेमायानो गैया दा लोंनाय जानाय बेरायनाय बैफोरल'सो नोंसिनि थान्दा आरो न'फोराव खामानि मावो ना मावा आं बेखौथ' सन्देहसो दं नोंथांमोनखौ ओरैनो जानाय लोंनायजों जायाथ' र' बुजिगोन हिनजाव लागोर नोंसोरो होमबानो खिथुआव धुङा गगोन हिनजाव सोरनाबा हिनजावानो खारबायनो सोरनाबा हौवायानो खारबायनो हिनजाव गारबायनो आमोखाया हिनजावा खारजाबायनो आमोखाया होननाय बायदि नोंसोरो जागोन आरोखि दा बिमा बिफानि सायाव उदांसारिया मोनजानाय मोनलोंनायखाय नोंसोरो माने एसे देहाया राफोद थानायखाय माने नोंसोरो देखायदों आरोखि ना आं खिन्थु जावनाया मोजां जावादे खिन्थु आरो आं भिडिअखौबो एसे बोरैबा टाइपफोरखौसो होखायो आरो जायफोर आंनि साबसक्राइबार आंनि भिउवार्सफोर गोदोनिफ्रायनो मिथिखायो मोजां भिडिअ होखाया आरो गाज्रि जावखायो एकदम ए टु जेड आरो नै बैसोरनि जुन्थु मेथाइ खननाय फंबाय थेफा थेफि गोलोन्दां गोलोन्दिं उन्दैफोर बिसोरो बारा इयार्स अल्डनि नङा आंनि आन्दाजाव 18 बोसोर 19 बोसोर 16 बोसोर नै बेफोरबायदि बैसोनि माने जुवान जाफुनाय आरोखि फाग्ला साला नोंसोरनि गामियावलाय मानसिफोर दंना गैयाब्रा बिमा बिफाफोरालाय माबायदि नोंसिनालाय नुगोन ना नुवा ना जाम्बा जाम्बिथार नोंसिना मबाइल थुनो रोङा आरो गामियावलाय सिखिथ' मानसिफोर दंना गैयाब्रा बिसिनालाय सयथि जोंनिफोरबाथ' हमनानै गोलाव बानायनानै हान्थु खरायनानै माबासिगौ होजासिगौ फंनैसोबाबो नोंसोरो इमान मुर्खामै बिदि मेथाइफोरखौ खननाङाब्रा मिथिबायना गामियाव गोरों गोरा दं खोमा नोंसिनावबो होमबाबो माने बुजायनो हाया नोंसोरखौ ना आरो एफा बिदि गामियाव सासेबो सिखिथ' मानसि गैया होननाबो बुंनो हाया जोंनि माबाखौ ना मा होनो गामियावथ' सासेबाबो थाथारनांगौ बिसोरथ' थांनानै बेफोरबायदि भिडिअखौ नुदोंबा आयं नोंसोर माबायदि भिडिअ आपल'ड होदों नैबे भिडिअखौ इउटुबनिफ्राय दान बा फेसबुकनिफ्राय डिलिट खालाम होननानै मोनसे फिसाबाबो साजेसन होजायो आरोना होनो हामा होनो मोना होननानै आरो फाग्ला गोजाथार गथ'फ्रा लोंनाय जानाय सोबखावनाय बाप मानिनो गोनां खिन्थु आं हले होखावबाय दै फंबायमोन नोंथांमोना भिडिअखौ नुदोंबा रागाजोंबाबो जोंदो मोजां मोनबाबो मोनदो आं हले दांखावखायो आरो जायफोर खुरमा बागिफोर नायदों बेड कमेन्ट हरनानैबो लाब गैया आं आरो बखिखायो बेबायदिखौ आरो माने आंखौ बेड कमेन्ट हरनाय माने आरो नै बिसोरखौ गाइड होनाय मिथिबायना सापर्ट खालामनाय आरो बैफोरबायदि मेथाइ मा मेथाइआथ' अर्थ गैया खोनाखाबाय नोंथांमोना डेन्जार मेथाइसो लाजाथावै खोनायाव माबा खोनासंजायै मेथाइसो गोजा बाप आलु मानिनो गोनां खिन्थु आरो मोनसे रिकुवेस्ट दै गामिनि मानसिफोरा नैफोरबायदि मानसिफोरखौ एसे शिक्षा हो नोंसिना जायफोर नायदों खोन्था गोरों गोरानो बेबायदि मेथाइ आरो बेबायदि उदांसारिया बेरायनो होनाङा लोंनानै बेबायदि आरो नेक्स्ट पार्ट बरनबावगोन बिसोरो मिथिबाय गाज्रि जायो जाथिया बाय दिनैनि भिडिअखौ आङो नैबे समावनो फोजोबनाय जासिगोन आरोखि